बा केरेलाफ्रानो एसे आबदाल लाबानो समानो मोननो नागिरा ना जोंहालाय नै फानलुफ्राबो ज्रेम ज्रेम थायनानै दंलै लोगोफोर जानो थाखायनो फांसे फांनै गायना दोनदो केरेला थायसाबनानै दं एसे गोबाङानो जाहैगोन लोगोफोर आं भिन्दि गायनायमोन एकदम मास मोनथामसो जाबाय कन्टिनिउ जाबायनो थायो भिन्दिया नै हाबानो ओंखारबाय थायो आंहा बेयावनो नै केरेलाया थाइसेना दं लोगोफोर बेफोर केरेलानिसो जुस मोनलोंनांगौ दा आंनो बेना आखाराव नै लोगोफोर दिन्दि दान्दां थायनानै दंलै लोगोफोर नै एकदम फिसा गार्डेन लोगोफोर फिसा गार्डेन थायनानै दं नैथिंबो दङ जि जानो बेखौनो खाना मोनजायो नै बांगाल मुन्दा बेखौ थानाय सेफायनायनि उनावहाय नै बेखौ गायना होदोंमोन नै बेबो रज'बाय खुमथाबो जाबाय रज'बायबो नै इथिंबो दं नै इथिंबो गायना होनायमोन आं जाबाय नै साङा गोलैना दंथ' गोलैनाय माने नै हाखांनांगोन माइ बेखौबो आइथिंबो लाव थाबाय थादों जागासिनो दं नै था सिमजिबो गायना होदोंमोन जाबाय नै सोरबा फायनायफ्रा मोनजागोन आंथ' दा थांसिगोन खुनु खौरां गैया फायनाय मानसिया मोनजागोन नैबेबो फांसे फांनै फांथाम फांब्रैसो जाबाय आं फायनानैल' गायनाया नै दा सबनि गिदिरा बेनो दा बिथाइनि समाव बिथाइ मोनजागोन बिलाइनि समाव बिलाइ खागासिनो जागासिनो दं बिलाइयाबो मोजां जात हेल' लोगोफोर नै दिनै आरो अफिसाव थांनायनि सिगां मैगं खाना होलांनि इयावनो मैगं गायना होदों गार्डेनावहा फांनैसो अखाजों एम्फौ एकदम एम्फौ जानानै बिथाइयानो थायनो हायाखै थेवबाबो जानो मोनबाय थादों आरे हाग्रा जाजोबना दं Đây ra đây लोगोफोर एकदम ताजा एम्फौबो जायाखै मोजां एकदम गोबोरखिनि नै आरो दिनै बेखौबो संगोन बाय बाय लोगोफोर फिन लोगो मोनगोन